लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय स' दायो जोङो रुमनिफ्राय ओंखारना फैनानै नै बेवहाय जोङो दाउ बेदर लाबाय दायो जों थांगोन माने नीलाचल एपार्टमेन्टआव बेयाव थांनानै जों जाहैगोन आरो जोंनावथ' रुमाव संग्राफोर गैया नालाय एसे प्रब्लेम जादों बड'लेण्ड भवनाव बेखायनो माने गुबुननियाव संनानै जाहैगोन आरो दायो जोङो साफा खालामहोबाय माबाय ओमफ्राय लांनोसै आरो दा केजियावनो 500 थाखानो दाउ बेदरा लकेल दाउआ ओरैबायदि दामखाना ओमफ्राय बेवहाय 1 केजि 400 ग्राम दं आरो थ' जोङो लाबाय थ' दायो थांबाय थानोसै नीलाचल एपार्टमेन्टसिम ओमफ्राय बेवहाय थांनानै संहोनोसै ओमफ्राय गारिखौ बानायहोनोसै आरो बेयाव गारि बानायनांगौ दङ थ' दायो जोंखौ दंफैयो नारेंगिरि नैबे पाथरकुवारियाव ओमफ्राय नैबे उनाव नुदोंना नैबे जाहैबाय नीलाचल एपार्टमेन्ट बेवहायनो जोङो दाउ लाना फैनायखौ जासिगोन आरो दाउखौ हैबाय सिङाव बेवहाय माने जानोसै जानानै ओमफ्राय थांसै आरो बबाव थांनाय जायो ओमफ्राय बे खाथियावनो दङ नै जेने जों गारि बानायनाया नै बानायगासिनो दं बोरैलै नै बेयावनो बानायगासिनो दं आरो खाथियावनो गारिखौ खेवगासिनो दङ ओमफ्राय बानायखांनानै ओंखाम जानोसै ओंखामबो उखैबाय बिराद टाइम जाबायना नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै आंनि ब्लगखौ आं भिडिअ बानायनो हायाखै माने बोरैबायदि आर्जेन्ट जाबाय थादोंना जेरै मोनसे थांनाय मानाय ओंखायनो हास्लाबाखै थ' दिनै एसे बानायनो नाजानोसै नोंथांमोना नायबाय थादो सिङाव सोनो हायाखिसै बेखायनो बाहेरायावनो बानायगासिनो दं नै बबेबा मोनसे जायगायाव थांनांगौ दंमोननो ओमफ्राय दा खेवना लाबाय थांनो हाला दायो ओरैबायदि गरम ना गारिया बैजा बानायगासिनो दङ ओमफ्राय नै दंफां सायावसो जिरायगासिनो दं आङो जिरायदों माने गसंदों आरो गरमानो थानो हाया ओरैबायदि गरम माने सयथिबो उखैहांबाय उखैनायाथ' माला मोनो दा ओंखामखौनो दाबो संगासिनो दं होननासो खोनाबाय माथो आंलाय थाब थाब मोनजाबा हामबायमोन दा ओंखाम उखैदों माने बेदर दं नालाय ओंखायनो बांसिन उखैसिनदों खोमा बै हाजोखौ नुहुरदोंना बे हाजोआव गासै न' दंलाजोबो आरो ना गाहायाव थोला थोला गोजौआवबो थोला दायो जोङो फैदों दायो माने नारेंगियाव बेवहाय पार्ट्स लांनो फैदों आरो मोननैसो बुस्थु गावनाव गैया बेखौ लानानै थांसै ओमफ्राय बानायफिननोसै गाव सालायबोदोंमोन टेस्ट ड्राइभ खालामबाय आरो ओमफ्राय नैबे गारिखौ लाखिफैबाय नालाय जेराव मेरावथ' गारि लाखिनो मोना पुलिसा हमनानै लांगोन हमनानैथ' लाङा गारिखौ दैखांना लांगोन बेखायनो आङो ड्राइभार सिटआव जिरायफिनबाय गाव बुस्थुखौ लायनो थांदों बाहेराव थांनानै बानायफिनसै बानायनानै ओंखाम जानानै अबाव थांनाय जायो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गरम मार दै गुवाहाटियाव ओरैबायदि गरम दा बाबा माने सान गैया सान्दुंआनो गैया माने होमबाबो ओरैबायदि गरम अखा दोमैलुबाबो हब जाथारो गरमा 2 hours later जाखांनानै ओंखारबोलायबाय दायो आङो दङ नीलाचल एपार्टमेन्टआव बेयाव जोङो जाबाय दाउ बेदर एवनाय नङा थाव गैया रुनाय कबि माबा माबि होदेरलाबायनानै संनायमोन आरो गोथावनो जाबाय बिराद मोजां जादोंमोन बरियानो बानलु गोसानो आरो जाखांनानै दायो पार्किंआव दङ गरम नांदों ओंखाम जाखांनानै बिरादनो दसे बार जालाबायना लागोन र' बे गारि पार्किंआवनो ओरैबायदि बार मोजां बारगासिनो दङ जेरावबो थांनो गोसो जायाखै सिङाव जिरायनायनिख्रुइ माने नैबे गाहायावसो साबसिन आरो ओरैबायदि बार खोलो खोलो बारगासिनो दङ थान्दा मोनजोबलाय माने गोलोमजोबना दंमोन ओंखाम जानायाव ओमफ्राय नै आंनि ओरैजाय फ्रन्ट साइडआव ओरैबायदि माने मोजां मोनसे प्लेस दं आरो ना बे एपार्टमेन्टनिनो मालिकनि न' नामा मिथिया ओरैबायदि मोजां बेसादफोर दङ जोंनिथिंजायना साइकेल गोजान जाबाथाय गारोना बिसिना मालाय ओरैबायदि साजायना दोनलायदों नोंथांमोननो दिन्थिगोन आं बे केमेराजों नायना ला सिङाव हाबनानै ओरैबायदि नायनो गोसो जादोंना बेखायनो मालिकनाव ओंखायनो सोंलायलायबाय आङो ओरैबायदि मोजां नुदों माने सिङाव हाबनानै नायनो गोसो जादों आरो बेखायनो नोंथांमोन दिन्थिफानोसै नायना लादो सिनै गेटावनो ओरैबायदि मोजां दङ Glorious House नै बिजाय दङ मेरला माबा माबि
गावखौनो गाव लाजिनाय मोनदों ओमफ्राय मिनिनोबो ओंखारदों आङो मालायनि न'आव हाबहैनो बोरैबा नाङो गोसोआव थानो हायाखै आरो अब्लाबो एसे हाबनानै नायबाय आं मानोबा सोंदोंमोन सिङाव हाबनानै खेबफै जेबो नङा होनदोंमोन आरो अब्लाबो गावस्रा बोराय बुरि जिरायना दङ आरो मानसिफोर दङ ओंखायनो हाबलाङाखिसै आङो ओरैनो सानिफ्राय दिन्थिना होबाय मोनसे दिन्थिनो सानदोंमोन आङो बिराद मोजां अब्लाबो ओरैनो दिन्थिना होबाय सानिफ्राय मालाबा मोजां दिन्थिनोसैलाय मानसि गैयाबा दिनै मानसिफोर जिरायना दङ जों बेफोर फैनानै बड'लेण्ड भबनाव फैफिनबाय ओमफ्राय दायो दसे रेस्ट लाथ'नोसै दा अबेबा थांनाय जाबाथाय खारनोसै आरो दाहाय देखायगोन बड'लेण्ड भबनखौ मोजांनो नोंथांमोननो थाथ'दो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दा मोनसे भिडिअनि थाखाय नेबाय थादो